स' हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। आंनि नामा सानसुमा नार्जारी आरो आंनि बे सानसुमा नार्जारी इउटुब चेनेलाव गासिखौबो नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै मोनसे निउ भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे निउ भिडिअआनो जागोन नैबे लावथि। बे लावथिखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो गोबां फर्मुला देखायगोन। लावथिखौ लानानै माब्रै सिबगोन आरो लावथिखौ लानानै माब्रैहाय गिदिंगोन आङो नोंथांमोननि सिगाङावहाय अनेक फर्मुला खिथागोन। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय फार्स्ट टाइम नोंथांमोननि सिगाङावहाय आङो आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेलावहाय नैबे लावथिखौ लानानै माब्रै सिबगोन, माब्रै बारगोन, लावथि लानानै माब्रै बारगोन, दा आङो नोंथांमोनखौ आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेलावहाय आं नोंथांमोनखौ फोरोंनाय जागोन। दिनैहाय नोंथांमोना गोबां एक्सारसाइस जायो, माने लावथि लानानै माब्रै बारगोन आरो लावथि लानानै माब्रैहाय सिबगोन। नोंथांमोना गोबां माने सोलोंनो गोसो थायो आरो सोरबाबा सोलोंनो हाया। दा आङो नोंथांमोनखौ गोबां फोरमायगोन आरो नोंथांमोना लावथिखौ माब्रै सिबो। लावथिखौ सिबनो थाखाय नोंथांमोना हारसिङै सिबबाय थाबानो रोंगोन। माने आंबो उन्दैनिफ्राय हारसिङै सिबलाबायनानै माने रोंनायसो नालाय, ओंखायनो नोंथांमोनखौबो आंनि जेनाखि रोंनायखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे एनै माने फोरोंनो लुगैयो आरोना। माने आंल' रोंनानै थानानै मा जानो, जेनेबा नोंथांमोनखौबो माने रोंजानो लुगैयो जेनेबा ना। दा नोंथांमोनाहाय लावथिखौ माब्रै सिबगोन, लावथि सिबनायखौ माब्रैहाय फिदिङो बेखौ आं नोंथांमोननो खिथाबोगोन। नोंथांमोनाहाय नैबे लावथिखौ लानानैहाय ओरै लादो, ओरै लाबोदो आरो लाबोदो। नोंथांमोना बे स्टेपखौहाय माने सोलोंनानै ला, मानो होनबा बे स्टेपआ बहुद इम्परटेन्ट। बे स्टेपखौ हायोब्लानो नोंथांमोना दस्रा फ्लिपखौबाबो नोंथांमोना हारसिङै सोलोंनानै नोंथांमोना रोंखागोन आरो। नैबेखौ लांदो, ओमफ्राय नैबेखौ लांदो, नैबेखौ ओरै फिदिंदो आरो ओरै लाबोफिनदो। ओमफ्राय नर्मेल इजियावनो हायो, नोंथांमोना सोलोंनो हागोन। माने बे फ्लिपआ ओरैबादि इम्परटेन्ट। नैबे आखायाव थाब हरनो रोंनांगोन आरो, ओमफ्राय बिनि उनावहाय बे आखाइखौ गिदिंनानै ओरै लाबोफिननांगोन आरो। बे फ्लिपआ बहुद इम्परटेन्ट। लादो आरो ओमफ्राय आं मोनसे खिथासिमनि ओरै लानानै मोनसेया जाहैबाय बे क्लिपखौहाय नोंथांमोना माबोरै सोलोंनो। बे क्लिपखौहाय नोंथांमोना सोलोंनो थाखाय नैबे आखायाव सोसननो रोंनाय जानांगोन। सोसननो रोंनानै नैबे आखाइखौ गावजों गाव फिदिंनो रोंनाय जानांगोन आरो। बे आखाइखौहाय फिदिंनो रोंनाय जानांगोन, होमबानो अट'मेटिक जागोन आरोना। बियो बिदि अट'मेटिक जागोन। खिथानि आङो। बे क्लिपखौ नोंथांमोना माबोरै सोलोंगोन लावथि लानानै। नोंथांमोना जानला मोनला हानाय नङा, माने फ्लिपखौहाय जायनाखि बे आं दा होदों फ्लिपखौ, बेखौ जायफ्रा हायो बेफ्रा सोलोंनो हागोन आरो लावथि लानानै माबोरैहाय सोलोंगोन मागोन। एक्सुवेलि आं बुङो नोंथांमोना हायो होननानै, हागौ होननानै बिदि लावथिखौ लानानै जानला मोनला दाबार। मानो होनबा एसे रिस्क, माने बारलु बारला खालामनायाव एसे नांथा नुंथा जानो हागौ, बे थुसि जानानै उदैफ्राव हाबलाबायनो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना माने सोलोंनो थाखाय लावथि लानानै माबोरैहाय बारगोन, बेनिखायनो नोंथांमोना फाथिनाखौ लानानै माबोरै बारगोन नोंथांमोना सोलोंनांगोन आरो। होमबानो नोंथांमोना अट'मेटिकलि रोंगोन। आंबो उन्दैयावहाय बिदिनो फाथिनाफोरखौ लानानैहाय फिदिंलाबायनानै आरो बारलाबायनानै आंबो रोंबोनायसो मानसि। बेनिखायनो नोंथांमोनाबो सोलोंनो हागोन आरो। 360 दा लावथि लानानै माबोरैहाय 360 होगोन, बे लावथिखौ लानानै माबोरै 360 होगोन, बेनि स्टेपखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। गोबाङानो नोंथांमोना सोरबा गोबाङानो 360 सोरबा हायो। बिदिनो लावथि लानानै 360 हानो थाखाय गियो, सोरबाबा लावथि लानानै 360 होनो हाया। दा बेनि थाखायनो नोंथांमोना आङो बे लावथि लानानै माबोरै 360 होगोन बेखौ खिथागोन आं। दा नोंथांमोना 360 होनो थाखाय लावथि लानानै डाइरेक्ट 360 होबा जानाय नङा लोगोफोर। माने 360 होनो थाखाय नोंथाङा 360खौ आखा फाखा हागोन ना खिथागोननि। बे स्टेपखौ हागोरनांगोन। जुदि नोंथाङा बे स्टेपखौ क्लिप हाखायो, होमबा नोंथाङा 360 होनो थाखाय गोरलै जागोन। एक्सुवेलि
बेबादि 360खौ नर्मेल हाखाग्रोनांगोन आरो होमबाना नोंथाङा लावथि लानानै 360खौ होनो थाखाय नर्मेल जागोन। एक्सुवेलि आं होनसै लावथि लानानै माबोरै 360 होगोन नोंथांमोनहा मोजाङै नायनानै सोलों। मानो होनबा गोबां इम्परटेन्ट लावथि लानानै माबोरै 360 होयो। बोरैबाबा रोङाबा उदैफ्राव हाबजानो गिनांगौ। आं खेबसे फोरमायसिनि बिसिनि दानिया लोगोफोर नेक्स्ट टिपआवनो जाबाय नोंथांमोना र' आं लावथिखौ दोनथ'नि। नोंथांमोना नैबे फ्लिपखौ रोंग्रोनांगोन। स' लोगोफोर बे फ्लिपखौहाय नोंथांमोना रोंग्रोनांगोन होमबानो नोंथांमोनाहाय नैबे लावथिखौ लानानैहाय बिदि फ्लिपखौ होनो थाखाय गोरलै जागोन। खिन्थु दा आं जेनाखि बे फ्लिपखौ होदों बेखौ जायफ्रानाखि हाया बे मानसिया माने बे लावथिखौ जानला मोनला लानानै दाहो। मानो होननानै बुंबा एक्सपिरियेन्स गैयालासेनो नोंथांमोना दाहो। बेखौ जेनाखि सोलोंनानै जेब्ला नोंथांमोना इजि थायो इजि रोङो होमबा नोंथांमोना बे लावथिखौ लानानै बे जेनाखि आं दा होदोंमोन फ्लिपखौ बेखौ होदो आरो जेनाखि आं होनि लावथि लानानै माबोरै गिदिङो आं होनसै डाबल होलांगोन आरो स' लोगोफोर जेनाखि आं दा होलांबाय थादों बेबायदिनो होनो हागोन आरो नोंथांमोना बे फ्लिपखौ हायोब्ला। उफ नायदो इजियावनो हागोन। आं मोनसे ओरैनो नर्मेल खिथानि नैबेखौ लादो बे ओरै जानांगोन आरो बे लावथिया ओरै लावहोनांगोन एसे जाहाथे नैबे लावथिया हायाव नाङा। नैबेखौ लादो नैबे आखाइखौ ओरै हरदो आरो बेखौ हरनानैहाय नैबे होदो ओमफ्राय नैबे आखाइखौ ओरै गिदिंदो आरो र' आं एसेलै खिथासिनि ओरै लादो नैबे आथिंखौ ओरै होनानै गिदिंदो आरो एक्सुवेलि आं गिदिंसिनि स' बारा मोजां जाखै फ्लिपा आं खिथासिनि स' लोगोफोर जेरै आं दा खिथादों बेबायदिनो बेबादिनो नोंथांमोना लावथिखौ लानानै जानला मोनला सिबग्रोनो नाङा। माने बे फ्लिपखौ नोंथांमोना रोंग्रोनांगोन होमबासो नोंथांमोना बे लावथिखौ लानानै सिबनो हागोन आरो। स' लोगोफोर दानिया जाहैबाय माने कट गिदिंगोन आं एबारहाय आं एबार होगोन बे क्लिपखौहाय आङो लावथि लानानै माबोरै होयो बे क्लिपखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरोंगोन आरो बे लावथिखौ लानानै माबोरै गिदिंगोन आं खेबसे गिदिंनि बेबादि गिदिंगोन। अब्ला नोंथाङा बेबादि गिदिंनो थाखाय नोंथाङा लावथिखौ लायालासिनो बे फ्लिपखौ रोंग्रोनांगोन होमबानो नोंथाङा बे फ्लिपखौ हागोन। आं होसिनि एक्सुवेलि बेबादि आरो गाइस बेबादि रोंग्रोनांगोन होमबासो लावथि लानानै होनो हागोन। एबार आङो बे गनखौ लानानै माबोरैहाय बे एग्जाम होगोन बेखौ आं फोरमायगोन नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय। बे गनखौ लानानै माबोरैहाय बे एग्जाम होगोन दा बे एग्जाम होनो थाखाय एग्जाम होयोबा नैबाव नांथानो हागौ ना लोगोफोर। दा माबोरै एग्जाम होगोन आङो एक्सुवेलि एग्जामखौ मोनसे होनानै स्टेप खिथाफोरनि नङाबा जानला मोनला हानाय नङा। बे एग्जामखौ होनो थाखाय नोंथांमोना होयोना बिदि होयो नङा होमबा। दा नोंथांमोना बे गनखौ लानानै माबोरैहाय बे एग्जाम होगोन दा बे एग्जाम होनो थाखाय नोंहा एक्सपिरियेन्स गैया गन लानानै अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नैबे आखाइखौहाय जुदि बे गनखौ हमनाय बायदि सिस्टेम खालामदो आरो नैबावहाय बिदि हमनानैहाय बिदि बे एग्जाम होनो रोंनाय जानो आं एबार स्टार्ट खालामसै माबोरै बे एग्जाम होगोन आं एबार होथायगोन गाइस। वाव गन लानानै एग्जाम होनो रोङाबा बेबादि होग्रोनांगोन। जेनाखि नोंथाङा जुदि एग्जाम हानानै
नोंथाङा गन लानानै एग्जाम होनो रोङा होमबा नोंथाङा बिदिनो फाथिनाफोरखौ बा माबा मोनसे फिसा फिसौखौ लानानै नोंथाङा होग्रोनांगोन माने जाहा बेफोरबायदि गनखौ लानानै एग्जाम होनो नाङा माने बोरैबाबा उदैफ्राव हाबलाबायनो हागौ बिनिखायनो नोंथाङा फाथिनाफोरखौ लानानै ट्राइ खालामनो हागोन आरो आं एक्सुवेलि मोनसे होसिनबावनि बिदि लादो बिदि होदो आरो नों मा होनो बिदि होदो